बिटिआर सुक्ति खालायखांनायनि उनाव बिटिसिखौ मोजाङै बिथांमोना दिनैसिमबो सालायनो हायाखै। आरो जेरैबायदि रायजो राजाफोरनो बिथांमोना जि आसा होदोंमोन, दिनै बिथांमोना दिनै मोगथाङाव जेबो खामानि मावफुंनो हायाखै। दिनैनि थारिखआव जों बुंनांगोन, मानोना जों गावबागाव मोनसे राजनिति दलाव थानाय हिसाबै गावनि राजनिति दलखौ फैबाय थानाय बिसायख'थियाव जों देरहानो हागोन आरो रायजो राजाया बेसेबां फोथायगोन बिनि सायाव दिनै जों गावनि खामानिखौ जों मावबाय थादों। नुनो मोनदों दानि बिटिआर गभर्नमेन्ट बिथांमोना जिबायदि खोथा बुंदों आरो जिबायदि बिथांमोना दिनै आवगायबोदों, सुबुं माहारिनि गेजेराव बिटिसिनि रायजो राजानि गेजेराव बिथांमोना गोबां खोथा होदोंमोन, गोबां बाथ्रा होदोंमोन। दिनै रायजो राजाफ्रा नुदों, रायजो राजाफ्रा बिजिरदों, बिथांमोना दिनैसिमबो बिटिआर सुक्ति खालायखांनायनि उनाव बिटिसिखौ मोजाङै बिथांमोना दिनैसिमबो सालायनो हायाखै। मानोना जिबायदि धरनाव थाखा फैदों, जिबायदि धरनाव बिथांमोना बिटिसिखौ सालायनांगौमोन आरो जेरैबायदि रायजो राजाफोरनो बिथांमोना जि आसा होदोंमोन, जिथु मिजिं होदोंमोन, दिनै बिथांमोना दिनै मोगथाङाव जेबो खामानि मावफुंनो हायाखै। नंखायनो सम सफैब्ला बिनि सायाव रायजो राजाफ्रा बेखौ बिसार लागोन आरो नंखायनो दिनै आसा खालायदों जे फैबाय थानाय दिनाव जों आसा मोनसे खालायदों जे बिपिएफआ निश्चित गभर्नमेन्ट फैगोना, माने सियर जाना दं। मानोना जों जेब्ला रायजोनि खाथियाव थाङो, रायजो राजाफ्रा थांनाय समफ्राव जेरैबायदि बिपिएफनि सायाव जि बाथ्राफोरखौ दिनै कुइसन लाबोयोमोन, दिनै बिपिएफनि सायाव जि खामानि मावजानो लुगैदोंमोन, नाथाय बिपिएफखौ दिनै बिथांमोना सोंखारिनायाव गैला। बिपिएफखौ जेसेबां हायो माने welcome खालायदों। मानोना थुलुनामुलकभाबै जों नायदों जे थांनाय 15 बोसोर बिपिएफआ दिनै रायजो राजाफ्रा भट होनानै देरहानाया 15 बोसोर, 3 बोसोर माने इन्टारिम खालायदोंमोन, गासै 17 बोसोर जादों। खिन्थु दिनै 15 बोसोराव दिनै बिपिएफआ जथेस्थ' मावदों। माखासे ओनसोलनि जिबायदि थासारिया दिनै नोंथांमोना नुनो मोनदों, 17 बोसोराव जिबायदि दिनै जोंनि गोलैसोनाय ओनसोलमोन आरो बे गोलैसोनाय ओनसोलफोरखौ सांबिधानिकभाबै जेरै कनस्टिटिउसनेलि 6 शेड्युलनि प्रभिजनजों दिनै दाजानाय मोनसे बिटिसिआ दिनै गोबां मोनसे जौगानायनि हाबाफारि लानानै खामानि मावनो हादोंमोन। नाथाय जेब्ला माने इउपिपिएल सरकार फैदों, इउपिपिएल सरकार फैनायनि उननिफ्राय जेरैबायदि जोंनि ओनसोलफ्रा गोलैसोदों बेखौ रायजो राजाफ्रा नुबाय थादों। नंखायनो आसा खालायदों फैबाय थानाय दिनाव बिपिएफआ निस्सय माने पावाराव फैगोन। आरो जोङो बिटिसिनि सिङाव थानाय जायफोर बर'जों लोगोसे हारि माहारिफोरनि जुदि हांबिधानिक अधिकार जों बेखौ होखानांगोन। आरो दिनै बिटिसिनि बाहेरायाव थानाय दिनै गोबां माने बर' सुबुंफ्रा दिनै आन्दलन खालायदों, गोबां दिनै बिथांमोना मुंख्लं जादों। बिनि गेजेराव जों बेखौनो खावलायगोन जिथु बर' कसारि वेलफेयार जिथु अट'नमास दिनै होदों बेखौ हांबिधानिक खालायनांगोन, राजनितिकभाबै जों बेखौ जुजिनांगोन। मानोना दिनै गुबुनाव थानाय बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर' सुबुंफ्राबो गावनि राव, गावनि माने हारिनि हारिमु, गावनि अधिकारखौ लानानै बिथांमोनाव थांना थानो लुगैयो, बेखौ हांबिधानिक जों खालायना होनांगोन। ओंखायनो जोङो बेखौ बिपिएफनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा माने मोजाङैनो बिनि सायाव गियान दं, बेखौ माबायदि खालायनांगौ पावाराव फैब्ला बिनि सायाव जोङो रायजो माने आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नारसिननानै जाहाथे बिथांमोनखौबो हांबिधानिक अधिकारनिफ्राय जाहाथे बन्सित जायैबायदि जों खामानिखौ मावगोन। आरो दा भिजन डकुमेन्टसा थाखागोन, मानोना बिथांमोना जिथु भिजन डकुमेन्टस खालायनानै जिबायदि खोथा बुङो दिनैनिल' खोथा नङा। बिथांमोना दिनै जेब्ला सुक्ति खालायना फैनाय लोगो लोगो गोबां खोथा बुंदोंमोन, माखासे एकर्डफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालायगोन होनना बुंदोंमोन। बिथांमोना भिजन थानाया मोजां, जों माने बिथांमोननि भिजनखौ मावनांगोन। भिजनखौ बिथांमोना रिटेनलि बा मोनसे डकुमेन्टस आखारै दोननांगौ जानाय नङा। मानोना दिनै नुदों बिथांमोना दिनै भिजना हिसाब गैयै भिजन दिहुनबाय, हा बिथांमोना गोबां मिसन दिहुनबाय, नाथाय दिनै मोगथाङाव बेसेबां माने रायजो राजाफ्रा माने बिनि फिथाइखौ मोनजादों। ओंखायनो जों बुंनो नागिरनाया नैबेसो, नोंथांमोना मोजां मोजां सिमां नु, मोजां मोजां भिजन दिहुन, मोजां मोजां डकुमेन्टस दिहुन नोंथांमोना, खिन्थु दिनै रायजोनि माने उपकार जानांगोन। दिनै मोगथाङाव 5 बोसोर दिनै आगान होबाय बिटिसि सरकारा, कमप्लिट 4 बोसोर थांबाय, दिनै बिथांमोना दिनै मा मावनो हाखो? सुक्तियाव मोनखानाय माखासे दफाफोरनि गेजेरजों जेरैबायदि इमप्लिमेन्टेसन खालायनांगौमोन बेखौ बिथांमोना मावनो हायाखै। हरनाय फैसाखौबो बिथांमोना टाइमलि दिनै खरसा खालायनो हायाखै। जायफोर दिनै आन्दलनकारि बिथांमोनखौनो दिनै बिथांमोना हंस्थापन होनो हायाखै। अब्ला बिथांमोननि बे भिजना दिनै डकुमेन्टस जिथु भिजन डकुमेन्टस बिथांमोना जिथु दिहुनदों बे बेसेबां साक्सेस जागोन नोंथांमोनानो बिजिरबानो जाबाय। ओंखायनो आसा खालायदों बिथांमोननि साननाया बिराद गिदिर, खिन्थु बिथांमोना बास्तबाव मावनो हायाखै। मानोना बिथांमोननि गोसोआ फिसा, बिथांमोननि गोसोआ गुवार नङा, जायनि बेलायाव दिनै बिथांमोना खामानि मावनो हायाखै। आरो बेखौ जों नुदों आरो बेखौ रायजो राजाफ्रा निस्सय बेखौ बिनि सायाव बिजिरगोन। फैबाय थानाय 2025 मायथाइयाव बिपिएफआनो गभर्नमेन्ट फैगोन, बेखौ रायजो राजाफ्रा निश्चित, बेखौ नोंथांमोनाबो मिथिखागौ। नंखायनो दिनै नुदों जे बिटिआर सुक्तिजों दिनै बेसेबां फिथाइ थाइदों, बिटिसिनि रायजो राजाफ्रा दिनै बेसेबां लाब जादों नोंथांमोना नुदों। दिनै मार्केटआव थां, जायफोर बेपारि, जायफोर बिजनेसमेन बिथांमोनाबो बुंदों दिनै बाजाराव दिनै फैसायानो गैला। मानो गैला? बिथांमोना जिथु खोथा होदोंमोन, थारमाने गभर्नमेन्टनि रं डिसिसननि थाखाय, गभर्नमेन्टनि मोजां सालायनो रोङैनि थाखाय दिनै रायजो राजाफोरनि आखायाव दिनै गोबां माने थाखा फैसा गैला। दिनै गामियाव थां, गामिफ्राव थांबाय, दिनै जिबायदि बिथांमोना दिनै खोथा होदोंमोन, दिनै जेबो खामानि मावनो हायाखै, लामा मोजां मावनो हायाखै बिथांमोना। कलेज इउनिभारसिटिनि खोथा बुंदोंमोन, माखासे भेन्सार स्कुलखौ बिथांमोना प्रभिन्सियेलाइज खालायनायनि खोथा बुंदोंमोन, दिनै गंसेबो स्कुला दिनै प्रभिन्सियेलाइज जायाखै। अबयस्से माखासे स्कुलफोरखौ दिनै एल पि स्कुलफोरखौ बिथांमोना एमालगेसन खालायनानै दिनै माखासे स्टुडेन्टफोर गैया खालायनो नागिरदों। ओंखायनो दिनै माखासे जोंनि गार्जेनफोरनि आखायाव, माखासे रायजो राजाफोरनि आखायाव दिनै थाखा फैसा गैला। थारमाने सरखारनि भुल डिसिसननि थाखाय मानसिफोरनि आखायाव दिनै फैसा गैला। बेफोर जाहैदों मा दिनै रायजो राजाफोरखौ फस्थायबाय थादों। ओंखायनो आसा खालायदों जाहाथे बेनि सायाव निस्सय रायजो राजाया डिसिसन लागोन। आरो जोङो खावलायगोन बिथांमोना सुक्तिखारि सासे आन्दलनकारिनि दैदेनगिरि आरो बिथांमोना सासे सासे नेता आरो सुबुंनि गेजेराव दिनै बिथांमोना सिनायजानाय सासे आरो सुक्तिखारि हिसाबै दिनै दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालायनांगौ। मानो खालायनो हायाखै? बिथांमोननि दुरबलथा, थारमाने बिथांमोना मावनो रोङाखै। दिनै नोंनो होखानाय सुक्तिनि गेजेरजों फैनाय दफाफोरखौ दिनै मानो इमप्लिमेन्टेसन खालायनो हायाखै? बाउन्डारि दिनै बिथांमोना एक्सटेनसन खालायनो हायाखै। 60था गामि दिनै जाबाय होननानै बिथांमोना डिक्लेयार खालायदोंमोन। दिनै बे 60था गामियाव बबे जिल्लानि सिङाव गोलैदों, बबे एडमिनिस्ट्रेटिभा दिनै बेखौ कन्ट्रल खालायदों, दिनै बिथांमोना बेखौबो क्लियार नङा। दफायाव फैनाय माखासे दिनै बर' लाइमोनफोरनो पारामिलिटारि दिनै रिक्रुटमेन्ट खालायनायनि खोथा बुंदों, दिनै बिथांमोना बेखौबो खालायनो हायाखै। 1500 कौटि थाखा दिनै हरबाय होननानै बुंदों बिथांमोना। थांनाय माबायाव जों नुदों बड'लेण्ड महा उत्सव जेब्ला दिल्लीयाव बिथांमोना दिनै प्रग्राम खालायहैदोंमोन, बेहाय दिनै भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा जिथु फैसाखौ हरबाय होननानै डिक्लेयार खालायदों, हरदों, दिनै बिथांमोना खरसा खालायनो हायाखै। अब्ला रायजो राजानि गेजेराव दिनै बबेयाव खामानि मावदों बिथांमोना? फैसा हरसेयावबो दै बिथांमोना दिनै माने खामानि मावनो हायाखै। थारमाने बिथांमोना अलरेडि फेलार, बेखौसो फोरमायगोन ना। दिनै जायफोर आन्दलनखारि गोबां जोंनि एनडिएफबिनि सेंग्राफ्रा हाजिरा मावलाबायनानै थेला नारलाबायनानै गावनि गथ' गथायखौ गारना दिनै बेंगलर, मुम्बाइ बेफोराव दिनै हाजिरा मावनो गोनां मानो जादों? थारमाने बिथांमोना दिनै जायफोर आन्दलनखारि बिथांमोनखौबो दिनै सुबिदा होनो हायाखै। जायफोर दिनै आन्दलनखारि दिनै जेलाव दं, फाउन्डार रन्जन दैमारिजों लोगो नङा। 2025 मायथाइयाव जुदि बिपिएफ गभर्नमेन्ट फैयोब्ला सुक्तिनि दफाफोरखौ जेरैबायदि माने इमप्लिमेन्टेसन खालायनांगौ, इमप्लिमेन्टेसन खालायनो गोनां जिथु नुदों माखासे अलरेडि मावखाजोब्बाय। आरो दिनैनि थारिखआव माखौ इमप्लिमेन्टेसन खालायगोन? जोंहा मावनांगौखौ मावगोन। कलेज जोंनो नांगौ, बेखौ जों बानायखानांगोन, नङा होमब्ला? सेंग्राफोरखौ जों रिहेबिलिटेसन नांगौ, बेखौथ' होखानांगोन। माखासे स्कुलफोरखौ जों प्रभिन्सियेलाइज खालायनांगौ, बेखौथ' जों होखानांगोन, बेखौ जों मावखानांगोन। माने बे सरखारनि दायथ', नङा होमब्ला? आरो दिनै बाउन्डारि एक्सटेनसननि खोथायाव दिनै जोङो जायहा दिनै मावनो गोनां बेखौ जोङो सिन्था खालायगोन, जोंनि गभर्नमेन्टनि सायाव माने डिसिसन लागोन। ओंखायनो बिटिआर सुक्तिखौ दिनै 5 बोसोर सुक्तिखारिफ्रा दिनै मावनो हायाखै। दिनै बिपिएफआ रायजो राजाफ्रा जुदि दायथ' होयोब्ला बिपिएफआ निस्सय बेखौ जों मोजां डिसिसन लानानै सरकारा मोजां हाबाफारि लानानै जों आवगायलांगोन। आरो बे खुनु डाउट गैया। मानोना दिनैनि थारिखआव जों मा लुगैदों? बिटिसि ओनसोलनि माखासे अधिकार, हांबिदानि अधिकार जों लुगैदों, नङा होमब्ला? जों दिनै हांबिदानि अधिकार लुगैदों, थांना थानो लुगैदों। जोंबो बुहुमाव जेरै माखासे हारि माहारिफ्रा जेरैबायदि जौगानाय सुबुंफ्रा जिबायदि आवगायलांनो नागिरदों, जोंबो हांबिदानिकबाबो अधिकार लानानै दिनै जौगालांनो नागिरदों। ओंखायनो दिनै बिनि सायाव खुनु डाउट लानो नाङा। ओंखायनो बिपिएफआ दिनै राजनिति मोनसे हानजा, दिनै सुक्तिखारिफ्रा बेखौ इमप्लिमेन्टेसन खालायगोन। जों गभर्नमेन्ट फैयोब्ला, पावाराव फैयोब्ला बिथांमोनखौ फुलि सापर्ट खालायगोन। मानोना दिनै बिपिएफआ दिनै सुक्तिखारि नङा। जाय सुक्तिखारि दिनै बिथांमोना इमप्लिमेन्टेसन खालायनांगोन। कमिसन दं, बिथांमोनखौ कमिसननि जुगेदि माखासे गामि दानख'नाय, माखासे गामि एक्सटेनसन खालायनाय, बेखौ जोंनि सरकारा सापर्ट खालायगोन। आरो बिथांमोननि मावनाय सायावसो माने सोनारगोन। दिनै बिथांमोना दिनै मावनो हायाखै, जों बिपिएफआ बेखौ फुलि सापर्ट खालायनानै माबायदि खामानि मावनांगौ बेखौ समाव बिनि समनि फिथाइखौ जों समाव दिहुननानै होगोन। आरो ओंखायनो दिनै जों गभर्नमेन्ट दिनैसिमबो जों बेनि सायाव डिसिसन लायाखै। पावाराव फैग्रोनो हो, पावाराव फैखांनायनि उनाव बेखौ जों माबायदिहै दिनै माने सुक्तिफोरनि सायाव इमप्लिमेन्टेसन खालायनानै जों मोजांखौ गनायगोन।